UPPLৰ সৈতে আসন বুজাবুজি নহয়, কিন্তু এটা ভাল পোৱাৰ ভাবেৰে ইলেকশ্যন হ'ব। কাজিয়া পেচাল নহয়, সমালোচনা নহয়। আৰু কৰবাত যদি আমাক তেওঁলোকে অনুৰোধ কৰে যে এইখন আসনত আপোনালোকে খেলিব নালাগে, আমি নেখেলো। হাগ্ৰামা মহিলাৰ ক্ষেত্ৰতো আমাৰ শুভেচ্ছা আছে, কাৰণ তেওঁ আমাক ৰাজ্যসভাৰ ইলেকশ্যনত ভোট দিয়ে। গতিকে বড়ো ৰাজনৈতিক দলৰ লগত আমি সংঘাত নকৰোঁ। गिबियावनो गासिनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायालासेनो जाहाथे बायदिसिना गाज्रि कमेन्ट दाहोलाबाय। अननानै प्लिज माने भिडिअनि गुबै थांखिखौ नोंथाङा जोबजासिम नायाब्ला हयथ' हमजोबनो हायाबो जानो हागौ जे मा थांखिजों बे भिडिअखौ बानायनाय जादों। बाथ्राया जाहैबाय आं नोजोर होबाय थादों जोंनि जिहेतु रिजनेल पार्टी मोननै मोनथामसो जाबाय जोंनि रिजनेल जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव राजनीतिक दोलोफोरा मेनलि बुंनो थाङोब्ला बेखौ बर' हारिनिनो राजनीतिक दोलोफोर होनना बुंजायो। दा आं नोजोर होदों जोंनि रिजनेल पार्टीफोरनि माखासे दैदेनगिरिफोरनि जिहेतु बुंनाय राव, रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनायनि जिहेतु राव, बेफोरो एसे गुबुन रोखोमनि, जे माब्लाबा रागा जोंनाय बायदि देखायो, माब्लाबा माने एकदम गावजों गाव बिराद बखिलायनाय देखायो, माब्लाबा माने एकदम बुलायथारनोसै बायदि देखायो, माने खुनु दिन माने गोरोबनो हालायै बायदि राव बुंखायो आरो। दा बेखौनो आं सानबाय थादों जे राजनीतिकाथ' माब्लाबाबो सानसेनिल' नङा आरो मोनसे राजनीतिक दोलोआवनो सब समय थानानै जे राजखान्थि गेलेबाय थागोन बेबो नंखाया। दा बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि जानांगौ, आंनि थौले मेलेमजों साननानै आं मोनदांनाय बायदिब्ला जोंनि राजखान्थि दोलोफोरा जेखि बुङा जेखि रायलाया मानो बोरैबा बोरैबि माबा मोनसे समाव ज' जानानै खौसेयै माने रायजोखौ खुंनो हानाय बा पावारखौ मोननाय बेफोरबायदि लाइनखौ दोननांगौ आंनि बायदिब्ला। जाहाथे ओरैबायदि बुंलाया जे माब्लाबाबो गोरोबलायनो हायि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मख'लायाबा बुंलायाबा आं मोजां मोनगौ आरो। माने जोंबो दुखु मोनो बर' हिसाबै आरो जोंहा गैया नङा दङ मोननै मोनथाम जोंहा राजनीतिक दोलो दं। जोङो गोसो जायोब्ला मोनथामजों ज' जानानै बा मोनब्रैजों ज' जानानैबाबो जोङो सरकारखौ दानो हायो। नाथाय राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि गेदेमा सारमोन मेडाममोन बिथांमोनहा माने माब्लाबाबो खौसे जानाय नङा बायदि खोथाफोरखौ रायलायो। नाथाय गुबुन फारसेथिङै आं सानबाय थादों, नुबाय थादोंबो जे आथिखालाव बिजेपि हान्जाया जरदारै माने गोख्रोङै जोंनि बिटिसि ओनसोलाव हाबफैनानै दा बिथांमोनहा गोबां रायजो राजाफोरखौ गावसिनिसिम बोलांगासिनो दं। दा मा दरखारमोन जोंहा? रिजनेल पार्टियानो मोननै मोनथाम दंखायो। जोङो जुदि खौसेयै गोरोबलायनानै जुदि सलायोमोनब्ला, रायजोखौ जों खुङोमोनब्ला, क्षमताखौ जों लायोमोनब्ला बिजेपि दोलोखौ जोंनो दरखारानो गैयामोन। दा बिजेपि दोलोआ ओरैबायदि पलिसि खालामगासिनो दं, नोंथांमोना नायबानो नुगोन मोनफ्रोमबो खौरां बिजों, मोनफ्रोमबो ससियेल मिडियायाव बिथांमोनहा माब्लाबाबो हाग्रामा महिलारि सारखौनो होन, प्रमद बर' सारखौनो होन, बा सोरबाखौनो होन, बा आथिखालनि नैबे बारग' NDFB बिथांमोननि जिहेतु गोदानै दाफुंजानाय APB जिहेतु मोनसे बेबो राजनीतिक हान्जा, बेखौबो बिजेपि दोलोनिफ्राय दासिमबो माने गाज्रि बुंफेराखै, सोंखारिफेराखै आरो हाग्रामा महिलारि सारखौबो माब्लाबाबो नाङा होननानैबो नासयफेराखै आरो प्रमद बर' बिथांखौबो माब्लाबाबो नाङा होननानै बुंफेराखै। माने बिथांमोनहा भबिष्यताव माने साननाय दं जे बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा गाव हारसिंबो सरकार दानो हाखाया। नाथाय सम आरो खाबुखौ लानानै बिथांमोना सोरबा सासेखौ लानानै गावसोर सरकार दानो माने प्लानिं खालामगासिनो दं। माने बिजेपिया सरकार दानो प्लानिं खालामगासिनो दं। बेखौ रायजो राजाफ्रा निश्चय हम हाखाबाय जानांगौ। नाथाय अब्लाबो
माखासे जाहोनाव हमनो हायै बायदि जादोंबो जानो हागौ। जेना हक आं गोबांथार बुङा, जोङो जोंनि रायजो राजाफ्रा एसेबां बुजिनो रोङैबो नंखाया, अब्लाबो माने आं मोन्दांथिखौ नोंथांमोननो शेयार खालामबोबाय थानायखाय आङो शेयार खालामनो लुबैदों जे हायोब्ला जोंनि राजखान्थि दोलोफोरा माने खौसेयै लोगो नांनानै राजखान्थि गेलेनानै क्षमताखौ जुदि जयैनो लायोब्ला मोजां आरो। दा गावजों गाव बखिलायबाय थानाय, नासयलायबाय थानाय, गाज्रि गाज्रि रावफोर बुंलायबाय थानाय, बेफोरखौ खोनाबाय थायोब्ला जोङो रायजो राजाफ्रा एसे गोनो गोथो जायो, कनफिउस जायो जे मारै जामारखो, माथो गावसोरनो गोरोबनो रोङा आरो जोंखौ खौसे जानो थिनो, मा राव जाखो, बेफोरबायदि मोनसे साननाय फैयो आरो। दा जोबथारनायाव जोङो थल्ल' थाल्ला माने बिजेपिनि आखायावनो हगारनानै होनांनायनि लामाखौसो आं नुहुरबाय थादों। दा जोंनो जुदि खौसे गैखायाबा जोंखौ नाख्रेबनो बोलोआ मोनखागोन ना। दा बिजेपि हान्जाया आंनि साननायाव 100% नायबाय था रायजो राजा नोंथांमोन, फैगौ जिहेतु बिटिसि इलेक्सन, बे बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा सिगाङाव जेसेबां मोनदों बेनिफ्राय बांसिन सिटखौ बिथांमोना देरहागोन आरो मोननै बा मोनथाम हान्जाखौ लोगो लानानै बिथांमोना सरकार जागोन आरो जोंनि रिजनेल पार्टिया बेबायदिनो जुदि थाबाय थायोब्ला बिजेपिनिफ्रायनो सोरबा सासेया सिफ जागोन। बे हले माने रायजो राजाफ्राबो नुखाबाय आरो बे खाथांखा आरो। जों जुदि खौसे जानानै क्षमताखौ रिजनेल पार्टिनि आखायाव लाखियाब्ला बिजेपि हान्जानि आखायाव थांगोन आरो बिजेपि हान्जानि आखायाव थाङोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि, स्टेट गभर्नमेन्टनि बा बिथांमोननि हाइ कमान्डनि खोथाजोंसो बिटिसिआ सोलिगोन। अब्ला जोङो 6 शिड्यूलनि जोंनि माखासे पावार एन्ड फांसन्सफ्रा, माखासे मोनथायफ्रा जोंनिया गोबां थालांनो हागौ, आं बेखौ सानदों आरो। दा रायजो राजाफ्रा मा सानो आं बेखौ मिथिया, नाथाय आंनि बुजिनायाव आं बेबायदि मोनदों। मानोना बिजेपि हान्जाया दा स्टेटआवबो दं, सेन्ट्रेलावबो दं आरो बिथांमोनहा दानो नागारा, स्टेटआवबो थाबाय थागोन माखासे सम आरोबाव आरो सेन्ट्रेलावबो बिथांमोनहा माखासे सम थाबाय थाबावगोन। अब्ला बिथांमोननि हाइ कमान्डनि बोसोनजोंसो जोंनि बिटिसिआ सोलिगोन। डेभेलपमेन्टआ जायो जाया आं बेखौ बुंनो हायाखै, नाथाय जोंनि थैखौ होनानै मोननाय बिटिसिनि जिहेतु गुन मर्यादा, बियो लासै लासै माने गुबुनफोरनि आखायाव थांनाय आरो गुबुनफोरनि आन्दारावसो जोङो बिनानै जाफिननांनाय, बे मोनसे लाइना फैगासिनो दङ होननानै आं सानदों आरो। दा बिजेपिनि माखासे दैदेनगिरियानो जा, सापर्टारफ्रानो जा, बे भिडिअखौ नुनानै निस्सय दुखु मोननो हागौ, नाथाय दुखु मोननायनि बाथ्रा नङा। जाय सैथो बेखौ बयबो हमनो हादों आरो बे सैथोखौ रायजो राजाफोरनो खोन्थानायाबो जोंनि थाखाय माने गोनांथार होननानै आं सानो। जिखियानो जाया मानो आङो बुंबाय, आंनि बुंनायनि थाखाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों।